नोंथाङा भिडिअ'नि इन्ट्र' नुनानै मोनखाबाय मानोना नैबे गथ'आ रावनिबो खोथा मानियामोन, बिब'नि बिमा बिफानि खोथा मानियामोन। बिनिखायनो जाथि बंस' बाय बाहागिफोरा बेखौ माने मोसौ सारोन हगारनाय बायदि उदाङै हगारनानै होनाय जादोंमोन। आरो भिडिअ कल रेकर्डनिफ्राय जोङो खोनानो मोन्दों नैबे गथ'आ गावनि प्राइभेट माखासे पार्ट्सफोरखौ बिजनेस खालामो होननानै। आरो खोनायाखै? उनजुलिखौ होनदों गाज्रि खायो गथ'आ। ओमफ्राय नों उनजुलिनि मा जायो? आं जेबो जाया इनि। माथो बिब' जायो होननाय खोनादों। बिब' होननाय खोनादों। जोंना बिफा बाथुलनि फिसायो। बिनि बिफाया जोंनि न'खरखौ धंख बानायदोंना, ओंखायनो जों बेखौ नायनो हाखाया। जों दायथ' लाखाया, माने जोङो सिगांनिफ्रायनो हगारना होखानाय सिख्लाखौ। मोजाङै जोङो बिफा बाथुलनि फिसाजोबाबो जों अनोमोन बेखौ। ओमफ्राय इयो जोंनि खोथा बोसोनखौनो लाया, जेबो लाया। ओमफ्राय जों दा दायथ' लाया, जों बिब'बो जानो हाया, जेबो जानो हाया इसोरनि। थेवबो इयो नङा गारा इफोरबायदि गथ'खौ बरनाम खालामनांगोन आरो। जों मिथिगौ, जोंखौबो बिब'मोनखौनो बिफानि फिसा नङाबाबो जोङो बिब' रसम जाहैबाय नालाय, जोंखौथ' इयो बेलेगनि सिगाङाव बेमान गाज्रि आरोना होयो ओमफ्राय जोंनो खिन्थाहरोनो मालाय। जोंबो दुखु मोनना दोङो, बेखौ मोनबाथाय बुगोन मागोन जोंबो जमनासो दोनखायो। दा मानसिया गैया, नोङो न'आवबो गैया, मायावबा थांदोंथ' मिथिया दा। बै गामिया मामोन बायसिना? गामिया बेलबारि होनो इसोरनिया एसे थानाया। बेलबारि ना? दोलोबारि। थां बिसोरखौ होसोना थां, बेखौ गारनाङा आइ गथ'खौ। जोंबो बे गथ'खौ नागिरखादों र'। जेराव मेरावनो खारखुमाबाय थायो नायो, ओंखायनो हाया। जोंबो बुनो मानो जमनासो दोनो इखौ। मानो बिफायाबो खारखुमादोंना। बिफानि आखलखौनो लादों, एखे आखल लादों बियो। जायखौनो मेखौनो फासायनाय मानाय बेहाय। दा बे जोंहानि रानियाथ' इनि बिफायाबो जोंनि बिफाखौ बुथारनानै माखौ बुरखायनानै हाबा लादोंमोन ना, ओमफ्राय गासै डकुमेन्ट साथि हा हु गासै लुथिजोबना लानानै ओमफ्राय दा खारबाय आरो बिफाया। ओंखायनो जों सैखाया। इनि बिफाखौबो नागिरगासिनोसो सिरि मायाव मा थायो मायो बेफोरखौ। दा जोंना गथ'आ लेखा फरायो, माबा दा फरिखा जागासिनो दं फार्स्ट इयारनि। ओमफ्राय दा फरिखा जानांगौआ दा फरायो मायो होनना थगायनानै खिन्थाहरना होजायोखाय देहानि सोमोन्दै बेफार मावनासो इयो थायो। माया दा माखौबो रागासो ओंखारबाय, जों रायलायला। फन हरनो हालिया, मायाबो दा मबाइल गैयाबाबो मालायनि हरबाबो जों डाइरेक्ट रायहरखायोना। हाखाया, बिमाया इखौ इमान गाज्रि आखलाव थांनाय मानायखौ मिथिनानैनो आरो अनफिनो इयो। बिदियावनोथ' बिदि जादों आरो। बिदिनोथ' माने जों इमान रायो मायो, नांलाय खमलाय जाबाय थायो बिदि जोङो बिब' बिनानाव बिदिहाय। दा जोंहा फरायनाय गथ' फरिखा जागासिनो दं, मोनसे भाइरेल खालामना होबाय नालाय। बिमाखौबो रायनानै फै। माबा खालामाबाथाय पुलिसनो केस होनाय जासिगोन जों न'खरखौनो। होनानै हो। होगोनानो जों नै गाबोन थांनोसैयानो। आरो माबा एबसुनि मानसि सानसे लानानै थां बेखौ। लाखागोनानो, जायखिया केस होगोन र' जों गाबोन। एबसुनावबो थांदो, एबसुनाव थिनखादों पुलिस केस होनानै। जों केस हैग्रोनोसै दा। खारखुमागासिनो दङ न'आवबो बिमा बिफाबाबो हमजागोन आरो। जों केस होबाथ' नांखासिगोनानो। बिफाजों इयो लिंक दंखायो, बिफायाबो खारखुमाना दोनहैयो नालाय। बिफानि नामालाय मा नाम? लिंक लाखायो इयो। ओमफ्राय जोंनि सिगाङाव थगायो, जेबो लिंक लायाखै मायाखै थगायोमोन सिगां। बिफानि नामालाय मा नाम? नोंनिथ' बयबो दायथ' गारखादों, ओमफ्राय आंजोंसो इयो एसे लिंक दंमोन नालाय, बिदि रायलायो मायोमोन, खबर लायोमोन नालाय। ओमफ्राय दाथ' आङो बिदि आखलनि मिथिदों नालाय, आं जेबो दायथ' लाखालिया इखौ। बिफानि नामालाय मा नाममोन? बिफानि नामा मा नाममोन? बिफानियालाय ओरैनो गामि खानावनो मेकार होनबा मिथियो, ओमफ्राय ओरैनो अरिजिनेल नामा कामेस्वर बर'। कामेस्वर बर'। ओमफ्राय नोंसानियालाय? गाज्रि जोंहानिया पुदुमि बर'। गासै हौवा गोदान लानानै नाम साम टाइटेल सोलायजोबनानै लाबाय आरो दा। जोंहा बाबानि टाइटेलखौनो लालिया। जोंनि आरो जों फिसा जानोनो हाया, इनि माने जोंहा बाबा गेदेरनिसो लाखाजोबोना टाइटेलफोरखौ। दा इसोरनिया बर'सो जाजोब्बाय। जोंबोथ' बिदि नंगौ होननानैथ' लाजाबाय थायाना, दा नोङा गारा जों बोरै 20,000 आंनि नाम्बारखौबो एफा जायैनो मेनैनो होजोबदो, जोंहा आब' जायो माबा जायो होननानै। जायैनो मेनै हौवाफोरनो सिख्लाफोरनो लोगोफोर गाज्रि सिख्लाफोरनोबो नाम्बार मानि बिनायजोबनानै आंखौ दा फन हरै आंखौसो डिस्टार्ब बानायो। रागा जोंना थायो, माने फन बिदि फैबाय थायो, ओमफ्राय सोबबो होनहरगोन मागोन इनि बाथ्रा। ओंखायनो आं खेबसे रागा जोंना दोंखायो, फिदिं बुगोन होननानै रागा जोंना दोंखायो आं। ओंखायनोथ' मानसिखौ हायोबा नोंबो एसे नागिरलाय, नागिरनानै मोनोबा आंहा फरायनाय मानाय ना बिदि नागिरना मानो बिदि नांजाना थानो हाया। फरायना माबा मोनसे मावनो हाबालाय आरो इखौलाय मा, बिनि बिफाखौबो हमहैखानांगोन। नंगौथ' आरो बाबानि सम्पति लुथिजोबना लांनानै खाख'ना दोनहैनो मिथिया। दंस' खालामजोब्बायना, खारना दंहैबा गथ'आ। इमान गाज्रि साला, बिफानि आखलखौनो एखे लाजोबदों। गामि खानानो बुङो बिफानि आखलनो सनदों नोंस्रा इयो ओरै होननानै बुंबाय थायोना। बिदामोना थाजोबनायमोनबाथ' गवामोन बियो सिख्लाया। बिदामोना गोजानाव फरायजोबना दंहैयोना। बिसोर जुदि थानायबा दाख्लैनो गैया, गोजानावसो कम्पानियाव थाहैदोंना।
डाइरेक्ट केस होजागौमोन नङाबा माबा मोनसे खालामजागौमोन दाख्लैनो बेखौथ' बुथारखाया र' जों जायखिया मोजां बाथ्रा बुंनो रोंबासो रोंनांगोन बियो नोंहा गारानो नांखाया इनि बाथ्राखौ बिस्रा खालामखानो नांखाया मानसियाबो ड्राग्स लायो नामाथाय गादै बुंगोन ना इयो मानसिया सोलायनो रोंगौ इयो मानसियाबो ड्राग्स लायो नामा ड्राग्सफोर लायो नामा ड्राग्सफोर इखौथ' निसा बुस्थु जाजोबनाय नुखायो जोंखौ थगायो आंथ' आन्दाजैनो हमखायो इखो नोंहा नुनायावनो ड्राग्स लानाय बायदि नुयो थायोमोन फनफोरावहाय ड्राग्स लानाय बायदि नुखायो होननानै जोंखौ थगायहरो दाखालिबो इ माबायाव भिडिअ भाइरेल होनावबो नुखादोंना मानसिखौ सेहेरायानो माबायदि इयावनो मिथिखायो निसा बुस्थु बाहायो होननानै बयबो मिथिखायो सिनायखायो इखौ इमान थगायबाबो खारग'वाना गावहासो एसे गाज्रि फट' हगारना लायो ओमफ्राय बे जोंहानि रानिखौ मानो बिदि गाज्रि लोगोबो जाफेरा मालाबाबो सिनायफेरा बिदिखौ मानो मालायनि माबाखौ लानानैसो भाइरेल खालामखो ना माखो बेलाय नोंसानि रानि नामखौ मा होनदों बेलाय जा कृष्णामनि कृष्णामनि होननाय दोङोथ' इयाव भाइरेल होनायाव होदोंथ' जोंहा रानियाथ' इउटुबारबो आरो जेनेबा फरायनाया दा फार्स्ट इयार फरायगासिनो दं ओमफ्राय बिदि जोङो बिमा जानानै जोङो बिनि गियान आखलखौ जों मिथिजोबो जेरावबो हर थाहैया मानसिया कमेडि बानायो थांबाबो कमेडि बानायबाबो बिदा मोननानै थांफायो बिब' मोननानै थांफायो होनबा जोंनो 20,000 फानहैगोन बेलाय नोंहा गाराबा बरनाम लानांगौ माया होननाय सिख्लाया इखौथ' मिथिखायो बयबो गामि खानावबो इसोरनि गामि खानाबो मिथिगौ नारै सा बिबथैया ना मा एबसुआवबो दोङो थेवबो इयो इदि गाज्रि लामा बेखौ रावबो जेबो खालामनो हाया सिख्लाखौ इजोंनो दाखालि इदि थाफैना मानानैनो गाज्रि जाजोबदों सिख्लाखौ लाना फैदों इयो गाज्रिनि लाना मा जायोनो हावलियाव इयावहाय लाना फैदों सिख्लाखौ ओंखायनो बांसिन गाज्रि जालांनानै इदिहाय जाहैबाय आरो बै माया होननाया ओरैनो सिनायलायनाय आरो एसे जेनेबा थेवबाबो जोंहा रानि मोना इसोरजों लिंक गैया आरो जेनेबा लेनदेन गैया हर थाहैनाय माबा गैया मोनसे जेनेबा इसोरो कमेडि बानायनो थांनायाव गुवाहाटियाव थांदों बिदामोनबो थांफादों ओमफ्राय हारसिं जानायखाय रानिया लोगो गैया होननानै माया होननायखौ लांफादों ओमफ्राय जोंहानि फिसालामोनबो थांफादों ओमफ्राय थांफानायावनो बेखौनो होनबा बे 20,000 फानहैदों होननानै बियो थांफानायाव इबो थांफादोंमोन नामा अनजुलियाय थांफादोंमोन थाङाखै बेखौ सिनायानो जानो रानिया दा सिनायथारा होननायनिफ्रायसो सिनायदों मिथिदों ओंखारानो जेरावबो गथ'आ न'निफ्रायनो जों बिमा जानानै जों मिथिया नामा एफा लेथ्रायो गथ'आ जोंना दोङो आब' गिदिराबो जोंना दोङो आदायाबो जों माबायाव बाहेराव खामानि हैयो इबो रागा जोंना दोङो जुदि बाबानि माबायाबो न'खराबो गासै जोंजोंना दोङो इखौ बाथौनि फिसा बिदि जादों आरो आंनि नाम्बारखौ सबनोबो बिलाइना होदों इदि आंखौसो फन हरनानै इदि बुंगासिनो मानसिफोरा होननानै आङो खिन्थाबाय नालाय रागा जोंना दोङो ना आरो नोङो जुदि बिनि नाम्बारखौ मोनोब्ला फन खालामनानै बै माबा दा जोंहा रानिखौ भाइरेल खालामदों नालाय बे बाथ्राखौ नांगौबा इउटुब नङाबा माबायाव बानायनानै जेनेबा नङा होननानै बुंफिननो हो नङाबा आंनावहाय हरनो हाखाला नायसोरो फनखौ हरखाया आरो आं नाम्बार साम्बारबो मोनखानाय नङा बिसोरनि जेरैखि जायाबाबो सिनायनायफोर दङबा नङाबा सिनायनाय माने ओरैहाय रावबो सिनायनाय गैया आरो माने गामियाव आं थांखायाना जोंनिया न'आव नङाना जोंनिया तेजपुरसो जों बिफा बाथौनियाव गामियाव थाङा बिसोरो बरमायावसो बिफा बाथौनि न'आ बरमायावमोन नालाय बिसोरो बरमायाव थायो दोलबारि होननाय जायगायाव थायो बरमा दोलबारि ना थायो जोङो तेजपुरावसो नानि बरमा दोलबारि दोलबारि ओमफ्राय पस्ट अफिसालाय पस्ट अफिस बेफोरखौ आं मिथियाना जों माने डकुमेन्ट बादियावसो तेजपुरनि ओजोंनिसो लिरो नालाय जों मिथिया जायखिया बरमायानो गोलैगोन नामा बिदिनो पस्ट अफिसा माबा गोलैयो मिथिला आरो दा गामिखौल'सो मिथियो आं दोलबारि होनना ओंखायनोथ' दा जोङो जायखिजाया नोंखौ मिथियो होननानै जोङो जेनेबा माबा खालामनाय जादों आरो दा नाम्बारखौ मोननायखौ दा आंनिखौनो दायनो बेनो होजोबना दोनदो इदि नोंथ' दा बिफा गिदिरनिसोबा इयो आरो उन्दैनिसोबा उन्दैनिसो जोंहा थिगसे रागा जोंखाना दोङो न'खरानो बाबानि बंख'फोरा बिमाखौबो रागा जोंखाना दोङो आरो ओंखायनो बिमाया जों थांनोबो हाया फन सनबो हरनो हाया मानोबो हाया बिमाबाबो बिमा बिफं होनना सिनाखि होदोंमोननो बिमायाबो सिगाङो ओमफ्राय बिफं होनना सिनाखि होनाय हौवादोंनो हाबा जाबाय इमान आखलानो लेथ्रा बिदि जाहैबायथ' आरो दा गथ' गथाय अनना जानाय मोनबा मोजां जागौमोन ना दा बे हौवा गदायाबो बिदिबा आरो बे गावनि फिसाजोआबो दा बिदिबा मा मोखाङै थाखो दा जोंहाखौसो बिमा बिफाया मा मोखाङै थाखो फासि नांना थैनो हायामोन नामा होनहरलायदों कमेन्टआव मानसिफ्रा जोंथ' बिदि नङाना जोंथ' जोंनि फिसाखौ जों नुयो गाज्रि आखलाव थाङो ना मायो आरो जोंहा एसे कमेडिफोरबो बानायो नालाय रानिया जोङो न'खरनि होननानै जों जौगाजानो लुगैयो जों गाज्रि लामायाव थांनोबो होखाया बेफोरबायदि दा भाइरेलखौ नोंसोरो नङा आरो जोंहा रानिया दे होमबालाय बिफाफोरासो बाहेराव थायोना बिमाफोरा मोजाङै सामलायनांगौ बिदि ओमफ्राय जोंनियाथ' बिमाया गैया हौवा गोदान जनाय मानाय बिमायानो इनो आखलखा आरो गथ'खौ मायाव सामलायनो रोंनोसैलाय नंगौथ' आरो जोंनो फिसाबाबो जोङो होनो बिमाखौ माने जों बिमानि अननाय मोनखायासैना उन्दै बाबा थैनायनिफ्रायनो हस्टेलाव थानानैसो गिदिर जाहैबाय जोंजों
दा आरो नोंखौ फरायनायखौबा बिराद दिस्टार्ब आदायाबो हस्टेलाव थानासो फरायदोंमोन बाबानि लोगोफोरा MLA फरायहोदोंमोन ओमफ्राय बिसोरो इ बिफा बाथैदों ओमफ्राय बिमाजों फरायनानै लाना फैदों आब'खौ आरो आदाखौ ओरैहाय बरमायाव जोंनो बिमा बिफा जाबाय जोंनो नायसिगोन मासिगोन होननानै ओमफ्राय लाबोनानै फरायनो मानो बे प्राइभेटआव मिसनाव लगायनानै हैफ्लाबाय ओमफ्राय फैसा बाखि बिदि मासाव मास फिस होनांगौ बेफोरखौ हैयाखै ओमफ्राय फरायनायखौ गारनो गोनां जाहैदों बिदि खालामदों बिफा बाथैला आदानि आरो आब'नि लाइफखौ बिदि बरबाद खालामबाय आरो ओमफ्राय आब' गिदिरा बिदिनो टेनसनाव फरायनो मानो मोनासै ओमफ्राय हाबासो जानो गोनां जाहैदों बिदि आब' गिदिरा हाबा जाहैबाय जों आदैजों मादैजोंबो सानबाय बिमा बिफाया दायथ' लाबाय जिहेतु फरायहोदों मादों सानदोंमोननो ओंखायनो जेबो होनासै हगार हरदोंमोन बेयाव बरमायावहाय ओमफ्य सिदा उल्थासो बानायफैबाय बिदि बहुद दुखु बिदिहाय दङ आरो बिदिनोथ' जाहैबायथ' आरो ओंखायनो बिमाखौ थैबाबो माबाबो जेबो दायथ' लाखाला आरो आदायाबो आब'आबो आंबोथ' जेबो लाखाया बिदि बिमाखौहाय दे होमबा नानि औ दे